आदिबासिफोरनि गोबां आफादफ्रा जुदा जुदायै जोंजों सावरायदों आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ जोंनो फोरमायदों। बिथांमोना रायजो जानायाव गोबां जेंनाफोर दङ, सोलोंथाइनि जेंना, समाजारि जेंना, हा-हुनि जेंना, बे गासैबो जेंनाफोरखौ लानानै बिथांमोना जोंजों सावरायदों आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ जोङो गासैखौबो खोनासंदों। गुबुन गुबुन हारिफ्रा जेरै जेंना दङ, आदिबासिफ्राबो बेबायदिनो जेंना दङ आरो बे जेंनाफोरखौ बोस्रांनायनि राहा लामाखौ जयै सावरायलायनानै बरनगोन आरो बेखौनो लानानै दिनै सावरायलायनाय जादों। इउपिपिएल दोलो हिसाबै मोनबेसे मासियावहाय टिकेट होनाय जाखो आरो इउपिपिएल दोलो हिसाबै दासिमाव राजखान्थिनि जौगाथाया बेसेबां? गासै 12 सिटनि मादाव 11 सिटआवनो जोङो बिजाथि दैखांदों आरो बे 11 सिटनि गेजेराव 8निफ्राय 9 सिटआव जोंहा देरहानायनि आसा दङ। बेखौनो लानानै जोङो खामानि मावबाय थादों आरो इउपिपिएल दोलो हिसाबै जोंनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि ओनसोलनि समाजखौ जौगाहोनाय, बर' माहारिखौ जौगाहोनाय, बर' माहारिनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनाय, बेजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मोगथां महर होनाय। दा बे गासैबो एजेन्डाखौ लानानै जोङो इलेक्सनाव बाहागो लादों आरो इउपिपिएलआ काउन्सिलाव गभर्नमेन्ट दाबाय आरो नैबे एसेम्ब्लियाव जोंनि एमएलएफोरखौ दैथायहरनानै गोख्रों महर लानानै इउपिपिएलआ फैगौ 5 बोसोराव आइ आफा रायजो राजानि, लाइमोनफोरनि, फरायसाफोरनि, आबादारिफोरनि, आइजोफोरनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों गोख्रोङै हाबा मावलांगोन। इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो गोबां खामानि मावनो आखायाव लादों आरो मावबायबो, नाथाय मावफुनाय समावनो इलेक्सन कड अफ कन्डाक्टआ नांनानै माखासे खामानिखौ जों मावजोबनो हायाखिसै। दिनैसिम 5700 सुबुंनो हानि पाट्टा होनाय जादों, 2060 साख्रि होनाय जादों आरो बिनि अनगायै गोबां माखासे अनसुंथायारि स्किम्सफोरखौ जोङो पास खालामदों आरो बड'लेण्ड एकर्ड जि जाबाय, 3थि बड'लेण्ड एकर्ड, बिनि माखासे दफाफोरखौ सुफुंनायाव जोङो जाफुंसार जानो हादों।